बे हिनजावखौदि हिनजावजों हिनजाव सोबालायदों बावहाय हिनजावनिथ' दाय गैया बै हौवानिसो दाय नोंसोरो हिनजावजों हिनजाव लोगो जानानै बै हौवाखौसो सानैजों ज' जानानै दोखो दोखो फैनांगौ मानो होनबा बेहा हिनजावानो दंखाथारो हिनजाव थाखानानै बे सिख्ला मानसिखौलाय मानो बेबायदि रुमाव लाबोलायनो माबानांगौ जाखो हौवा सिगां हौवाखौनो जोफ्रुग्रोनांगौ देलायफा माफा थाग्रा सिखाव साइसनि हौवा थगायसुला गावखौ सेंग्रा गोरलै बायदि साइस थाग्रा हौवाखौनो माबा खानानै होनांगौ बे समाव नोंथांमोननि सेराव फिन खेब मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बा फेसबुकनि दारै गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों थ' जायनि थाखाय भाइरेल जादों नोंथांमोना मिथिखाबाय बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर मोनसे आरोबाव फिन गोदान भाइरेल जागासिनो दंना बेनि फारसे फंनैसो बुंनो नागिरदों आरोखि आङो बे हिनजावखौदि हिनजावजों हिनजाव सोबालायदों बावहाय हिनजावनिथ' दाय गैया बै हौवानिसो दाय नोंसोरो हिनजावजों हिनजाव लोगो जानानै बै हौवाखौसो सानैजों ज' जानानै दोखो दोखो फैनांगौ मानो होनबा बेहा हिनजावानो दंखाथारो हिनजाव थाखानानै बे सिख्ला मानसिखौलाय मानो बेबायदि रुमाव लाबोलायनो माबानांगौ जाखो नोंसोरबो खनजिता बायदि जा आंखौ केस होनाय बायदि सानैजों लोगो जानानै बे हौवाखौ केस हो जाम्बिफोर बिदि बे नाङा फाङा बे हिनजाव सिख्लासा मानसिखौसो बुलाबायबाय बिदि बुयो नामा बै सिख्लासाखौ लोगो लानानै बे नोंनि बोरायखौ केस हो जोंनाबा खनजिता आंखौ केस होदों मिथियाखै हिनजावफोरनि दाय जाखाया ओरैनो हौवाफोरल' दाय बेखौ मिथियाखै A few moments later. आयौ माबायदि हिनजाव नोंलाय सिख्लाखौसो थाव होलायना भिडिअ बानायलायनानै हेगारबाय ओमफ्राय नोंना हौवाया मोजांबा नों मोजांबा नोंनि हौवाया मानो मालाय सिख्ला गोसथोदों हा नों अननाय होनो रोङाखै नों हौवाखौ सामलायनो रोङाखै खेल लानो रोङाखै नोङो हा हौवाखौ सैया बे ओंखायनो हौवाया बेलेगजों लाइन लादों हा नोंनि गियान आरो हौवानि गियानखौ एसे सान मालायखौ थाव होनानै भिडिअ बानायनानै हेगारनायनि सिगां नों आरो नोंनि हौवानि गियानखौबो सान मिथिबाय बेनिल' दाय गैया दाया नोंनिनो बुंनो थाङोब्ला नोंनिनो सोबाग्रानिनो दाया मिथिबाय जाय मानसिया हौवाखौ खेल गैया हौवाखौ सामलायनो रोङा हौवानो अननाय होनो रोङा बेफोरबायदि हौवाफ्रासो मालायजों लाइन लायो मालाय सिख्लाफोरखौ बटायो मिथिबायना हौवाखौलाय मा खालामगोन हौवाखौबो हो हौवायालाय बोरो हौवाया दाय गैया होमबा बे हारसिं बेखौ गोसथोनो हादों हौवाया गोसथोफायाबा हिनजावजों हिनजाव मानसिखौलाय मा नांनायनि बिदि सिख्ला मानसिखौलाय हिनजाव गैया होननानै बे गोसथोबा अनबा अननाय होब्ला बे सिख्ला गथ'आलाय गोसो गिदिंखागोनखा बेहाय हिनजाव थानानै मानो बेबायदि गोसथोनांगौ गोरोन्थिया सोरनि नोंनि हौवानि जादों दा नुनाय मथै खोनानाय मथै A few moments later. दाथ' ससियेल मिडियाआव बिराद दावराव होना होमबा सोबालायनायनि ना होमबा हौवा सिगां हौवाखौनो जोफ्रुग्रोनांगौ देलायफा माफा थाग्रा सिखाव साइसनि हौवा थगायसुला गावखौ सेंग्रा गोरलै बायदि साइस थाग्रा हौवाखौनो माबा खानानै होनांगौ सौख्रुबनानै होखानांगौ बेबायदि हौवा बिराद दङ बिदिखौ सामलायखाथारनांगौ हिनजावासो मिथिगौ ना नङाबा लाइन मोनलाङो मिथिगौ ना आरो गावनि हिनजावा जुदि हठात खरिया मोनथिबाय गावनि हौवाया गावनि न' गोदानावनो रुम लानानै सासे हिनजावजों थाफैदों रुमाव सासे हिनजावजों थाफैदों होननानै मोनथिनानै फैनानै जुदि माबायोबा अब्ला नोङो बे हिनजावखौ मोजां बरायनांगौ आरो बेहा फैसना फै आंनि थोरसिनि ओंखामखौ जानो नोङो सेनानै फैसानो राननानै जागोन होननानै माबेहा बुंनांगौमोन आरो खननैसो रागानि सौथियाव थाव होनाया बिदिखौ होआबा माथो नोंबाबो आंबाबो बयबाबो होगोन बिनि जायगायाव थायोबा फिसा सानै गाहाम गोनांलाय बेयाबो रागा जोंखागोन ना सिख्लाखौथ' नुनायावहाय गोरों गोरा नुयो नङा होमबा अब्ला बेफोरबायदि बोराय मानसिजों सेंग्रा होननानै मारै थगायजाखो
आरो बे हौवाखौ सिगां बेजों थाफैनायनि सिगां सानग्रोनांगौमोन जे बे हौवाया हिनजाव दंना गैया बबेनि मानसि एसेबाबो मोजां गाज्रि सानग्रोलायनांगौमोन खनै खनथाम लोगो हमलांबाय गोबाव जाबायमोन बा मोजां मोनलायनाया खमसे खम बेनि एसे डिटेल्सखौ लानांगौमोन दानि ससियेल मिडिया जुगाव बेबायदि थगायनानै मोजां मोनजानाया आरो रुमाव थाफैनो हालायलायनाय एसेबाबो नों मोनथिनांगौमोन ना मोनथिखानायसोमोन